Hello logofer, आंनि गोसो गोरबोजों नोंसोरखौ फिन खेबसेबाव खुलुमहरनायजों लोगोसे बरायहरबावबाय। सालाकाटि आमलाइगुरि गामिनि उत्तम बसुमतारीनि हाबा नोंसिनो आं भिडिअखौ देखायबाय थागोन लोगोफोर नायलांबाय थादो दे भिडिअखौ दै। वेलकाम गोथार जुलि उत्तम उइथ भूमिका हिन्जाव गोदान नामा भूमिका गोदानखौ लाबोबाय। हिन्जाव गोदानखौ बरायबोगासिनो दं।
लोगो बनायदो बरायना लाबोना बेबायदि जिरायहोबाय दै लोगोफोर नेम बायदि बाथौ हाबा होनो लांनो नागिरबाय बरायबायनो गामिनि रायजो राजा आइ आफाफोरखौ साबोदानानै दिनै बिसोरो दिनै आफा बोराइ बाथौखौ साखि दोननानै दिनै गोथार जुलि होगोन दा बेखौ दिनै आफा बोराइ बाथौआ गोसो गोथारै नाजावना लानांगोन दै आफा दै आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ नोंनो साननि गिरि सानजा बुहुमनि गिरि राजा आफा बोराइ बाथौ नों बिफाया खोनासं दिनै आं नों बिफाखौ साखि दोनबाय हाथरखि हाला अखाफोर अलंबार दाउस्रि दाउला एम्फौ एनला जिब जिबिखौ साखि दोननानै रायजो राजा आइ आफा बोराइ हिन्जाव गोदाननि बिफा सेंग्रा सिख्ला बिदा फंबाय बयनिबो सिगाङाव आं अनजालि फिसाजो फरायना भुमिखा मुसाहारिखौ आमलायगुरि गामिनि मुस्रि पुत्र बसुमतारिनि अनजालु मुस्रि उत्तम बसुमतारिजों गोथार जुलिनि आखाइ होनाय जानोसै बिसोर सानैनि सुखु गोजोनखौ दहाय होननानै सोरजिगिरि आफा बोराइ बाथौनि खाथियाव खुलुमनानै आं दिनै जुलि होनो आखाइ हमनानै होनाय जाबाय आखाइ हमना होबाय
आफा सोरजिगिरि बोराय बाथौ नोंनो साननि गिरि सान राजा अख्रांनि गिरि अख्रां राजा बारनि गिरि बार मोदाय दिनै गिरि दै खुंग्रि हानि गिरि बैसुमुथि हा आफा बोराय बाथौ नों आया खोनासं दिनै नों बिफानि साखि दोननानै आं जेरै रायजो राजा आइ आफा दाउसिन दाउला एम्फौ एनला हाथरखि हाला अखाफोर अलंबारखौ साखि दोननानै अनजालि आंगो फरायना भुमिखा मुसाहारिखौ आंनो गथ' न'खर संसार जानायनि सुखु गोजोनखौ दहाय होनानै गथायनानै आखाइ हमना होलांबाय एरैनो आंबो बे अनजालिखौनो लानानै रुजु रुमु आलो गोजोनै संसार जालांनो जिउनि जुलि न'खरनि माइनाव महरै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयखौबो साखि दोननानै नों बिफानि खाथियाव आं दिनै बे अनजालिखौ जिउनि जुलि खैना महरै आजावनाय जाबाय। हौवा गोदाननि बिफा बियो हौवा गोदाननि बिमा
Bangsa yang dia pun sinane, kau boleh bawa dah. Ada lagi sih. Ada yang dah. Sahabat, angin video kau nak nama jangan lupa like, salam, komen, salam, share, salam.